आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ तो लोगोफोर क'क्राझार बातारमारिनि जाय रुंसारि जालांनाय माने बिस मोलोंनानै रुंसारि जालांदों होननानै जे नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनाय दा मोनथिनो मोननाय तो बिनि बागै फंनैसो बाथ्रा फोरमायहरनो सानदों। तो थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो, सोरनिया नंगौ सोरनिया नङा आरो सोरनिया प्रुफआ बांसिन ओंखारदों आरो सोरनिया बांसिन प्रुफ गैया, बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों एसेब्लाबो आन्दाज मोनखादों जानांगौ। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, बांद्राय गोलाव जानाय नङा। थारैनो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय नुखाबाय जाय जाथाया जालांबाय, जे रुंसारि जालांनाया जालांबाय, बे मोनसे जोबोद दुखुनांथावना बर' हारिनि गेजेराव, बे समाजनि गेजेराव। नाथाय नोंथांमोना नुदों जाय रुंसारि जालांनाय बिमाया फोरमायदों जे बिसियानो गावनि बिसियानो ओंखाम जानाय आदाराव गाज्रि बिसखौ होनानै बेफोरबायदि फोथैबाय। जिबायदि अजद होदों आरो अजद होनाय मथे जाय न'खरनिफ्राय बा रुंसारि जालांनायनि बिमाया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बिनि प्रुफखौ दिन्थिनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुवाखै। आरो जाय बिसिया बेफोरबायदि मुलि होदों होननानै बुंजादों, जाय साइनि पाल ब्रह्म, जाय बेंगलि हारिनि सासे आइजो, बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंदों आरो जिबायदि फोरमायदों रायजोफोरनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउस पर्टेलनि गेजेरजों, स' बिथाङा फोरमायनायजों लोगोसे माखासे प्रुफबो होदों आरो बे प्रुफनि गेजेरजों फोरमान जादों जे गोरोन्थिया सोरनि बांसिन दङ। तो जानांगौ गोरोन्थिया बे आइजोनावबो दङ, हिन्जावनावबो दङ आरो बे न'खरनावबो दङ, नाथाय प्रुफआसो दिनै गाबोन। तो नोंथांमोना नुदों रुंसारि जालांबाय, रुंसारि जानाय सुबुङा दे गावनि बिसि सानै गथ' थानाय समाव बियो गुबुन सासे बर' आइजो, बर' सिख्ला सुइटि नार्जारि होननायजों सोमोन्दो लाखियोमोन आरो बे प्रुफखौ नोंथांमोना ससियेल मिडियाजों नुदों आरो बेखौ गावनि बिसियानो फोरमान माने खोन्थाखादोंमोन। दा बेफोरबायदि नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय। सम्पतिनि लब, बे न'खौ लब लाथों, आं बेखौ नांला, आं बेखौ खुनु लब गैया, बे न' लायो, बे लुगैखादों नालाय, आंनि फिसायखौबो जाबाय, न'खौबो जाथों, आंखौबो जागोन बे, आंनि फिसा सानैखौबो जागोन बे। दा नोंसिनि आसायाव आंना, नोंसिनि सायाव आं आसा खालामनानै फैदों, नोंसोरनो बिसार खालामनांगोन, सैथोखौ बरननांगोन। सैथोआ मा? सैथोखौसो लुगैदों आं। औ सिनायो, सुइटमि नार्जारि, बे हिन्जावखौबो बहुद बुजायदों आङो, बहुद मोजां भाबेबो होनदों, बे हिन्जावाबो मानिथारा। सुइटमि नार्जारि होनो बेखौ, बेबो हाबा जानाय, बेनाबो गथ' दं, बङाइगावआव भारा थायो। सुइटमि नार्जारि। औ प्रुफ दंजोबो, बिसोर सानैजों ज' भिडिअ दं, फट' दं, भइस रेकर्डिं दं, वाट्सएप गासिबो दंजोबो। बेखौ लानानै नोंसिनि गेजेराव दावराव जाबाय थायोमोन नामा? दावराव जायाखै, बेखौ लानानै बे हिन्जावनि माबा लानानै आंनि फिसाया न'निफ्रायनो गैयामोन, न'निफ्रायनो थांदों, आंखौ गारनानै थांदों, आंनि डिलिभारि जागोदान डिलिभारिनि 15 दिन उनाव बे न'निफ्राय थांदों, बे न'आव गैखाया, बे हिन्जावजों खारनानै थाहैदों। बेहाय बिमायाबो सापर्ट, बे बातारमारियावबो थादों, आंनि फिसाया बेजों थांलाय फैलाय थादों। बे आंनि फिसाया न'आवनो थायाखै, दावराव जे जागोन आंनि फिसाया न'आवनो थायाखै, आंनि फिसाया न'निफ्रायनो थांदों। टारगेटआथ' आंखौ बुथारनायनिसो, आरोथ' जेबो आं नुवाखै। मैया जाबायदि बिसोर जमनानै आंखौ बिदिथ' खालामनाङाना, बिसोर जाबायदि मानसि, आंखौ खोननैसो सौबानो आं मा जागोन, खोननैसो सौजाबाय, खुनुरखम बे बुरिफ्रा आंखौ होनदों ओरैजों थांदो, थांनायखायसो आं दा नोंसोरजों रायज्लायनो हाबाय, नङाबा दिनै आंबो निउसावसोमोन। 네, 이거네? 이거네? 네.
नुबाय नोंथांमोना जाय बिसि थानानै सानै गथ' थानानै मोनसे हटेलाव जानाय लोंनाय इन्जय खालामनाय बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला बायदि रमान्टिक मोनसे सिनखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। थ' बेफोरबायदिखौ नुनानै बिसिनि गोरबोआबो सहायनो हायाखै जानांगौ। फारसेथिं जे बिखुनजोआ बुंदों बा जाय रुंसारि जालांनायनि बिमाया बुङो थाखा फैसा धोनखौ बिहामजोआ लुबैनानै बेफोरबायदि खालामदों आरो फारसेथिं बिहामजोआबो बुंदों थाखा लुबैनानै बेफोरबायदि खालामदों। थ' मेनलि धना सोरनि थ' जाय रुंसारि जालांनाय बिथांनिनो नङा होमबा? आरो रुंसारि जालांनाय न'खरनि जाय बिमा बिफाफोर दङ बैसोरनिनो धन जागोन। दा हिनजावनि धना बेसेबां थानो? हिनजावनि धना जे मोनबोगोन बे बाहायनायावनो खरसायावनो जोबलांगोन आरो माने लाइफ टाइमनि थाखाय हिनजावनि धना जाखाया। जि धन जाब्लाबो हौवानि फिसायनि न'खरनि धनासो धन जायो। हिनजावनिफ्राय मोनबोनाय धना माब्लाबाबो लाइफ टाइमनि थाखाय सिर जिन्दगिनि थाखाय जाया। थ' सोरनियाबा जानो हागौ, फ्रायनियानो बेफोरबायदि जाया, गासैनियाबो जाया, सोरहाबा जानो हागौ, जायाबो होना। थ' अब्ला माखासे धोनखौ लानानै थाखा फैसाखौ लानानै बेवहाय जोङो बे जाथायखौ सोमजिनाय नुदों। थ' अब्ला नोंथांमोना हिनजावनि जे बुंनाय जे माखासे प्रुफफोर बिनि गेजेरजों नायोब्ला हिनजावा बेफोरबायदि खामानिखौ मावाखै बायदि नुयो आरो फारसेथिं नायोब्ला मावदों बायदि नुयो आरो बिखुनजोफोरा बा जाय रुंसारि जालांनायनि बिमा बिथाङा जिबायदि बाथ्राखौ बुंनानै खोन्थाबाय दा बे हिसाबै मोनसेबो प्रुफ गैया। थ' जुदि थारैनो बिस होमारदोंब्ला बियो डक्टरनि रिपर्ट बा पस्टमर्टम खालामनायाव बे रिपर्टनि गेजेरजोंनो प्रुफफोरा ओंखारगोन। थारैनो नैबे बाथ्राखौबो जाय आइजोआ बा हिन्जावा गावनि बिसायखौ बिस होनानै बुथारदों होनजानाय बे आइजोआ फोरमायदों, बेबो दा रिपर्टआव गैया। दा बेफोरबायदि गोबां गुलाय गुजाय। दा बे हिसाबैब्ला बिसोरखौ नायबिजिरनाय इनकुवारि खालामनांगौ आरो बिजिरनाय थार बिजिरनाया सोर मोननांगौ बेखौ नायबिजिरखांनायनि उनाव सैथोआ मा बेखौ दिरुनखांनायनि उनाव बिजिरनायखौ थार बिजिरनायखौ होनांगौ। आरो फारसेथिं जाय आइजो जाय सिख्लाया बा हाबा जानायानो जा बा हाबा जायोआनो जा जाय राजेश ब्रह्म रुंसारि जालांनायजों जे हिनजाव थासेयावबो गथ' थासेयावबो सोमोन्दो लाखिदोंमोन आरो बियो मोनसे हटेलाव बा गुबुन गुबुन जायगाफ्राव बेरायनाय रमान्टिक मोनसे गोजोननायखौ बिथांमोना लागासिनो दंमोन। दा बै आइजोनि सायावबो एसे नोजोर होनांगोन, बैनि सायावबो बाथ्राखौ एसे बिजिरनानै नायनांगोन बिथांमोननि गेजेराव मा सोमोन्दो जालायदोंमोन आरो मानि थाखाय बेफोरबायदि इसेबां गाज्रि थासारिसिम सफैनो गोनां जाखो। थारैनो बेफोरनि आन्दोआव मा दङ बेखौबो नायनांगोन, बै आइजोखौबो नायनांगोन, अब्लासो सैथोआ ओंखारगोन। थारैनो बेखौ ससियेल मिडियायाव बुंलायबाय थाब्ला जेबो जानाय नङा। गोरोन्थिया मोनफ्रोमबोथिं गोरोन्थि दङ, नाथाय गोरोन्थिनि गेजेराव सोरनिया असैथो सोरनिया सैथो बेखौ इनकुवारि नायबिजिरनायनि गेजेरजोंसो समाजनि मोनसे सलुसन बेखौ मिथिनो मोनगोन।